बिफिबा हारिनि सार्थखौ होनानै राजखान्थिनि सार्थनि थाखाय लिरोब्ला बिथांमोनखौ बुंग्रा मानसिखौ जों नुवाखै। बिथांमोना हारिनि सार्थखौ जलान्जलि होनानै राजनीतिक सार्थनि थाखाय जुदि बेबायदि खोथाखौ इस्ताहाराव लिरोब्ला बिथांमोनखौ बुंग्रा मानसिखौ जों नुवाखै। बेनि ओंथिया बेनो जे बर' हारिया सैथो आरो नंखायखौ फोरमान होनायनि समा सफैबाय होनना आं सानो। That means बर' हारिया राइट आरो रंखौ माने दिनै क्लियार खालामनायनि सम सफैबाय होननानै आं बुंनो नागिरदों। आरो ख्रिस्ट' सिबियारिफोरखौ हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोआ बासिलायबाय थादों। जे जोंनि ख्रिस्ट' सिबियारि जोंनि मानगोनां आइ आफा रायजो राजानिसिम मोनसे भुवा अपप्रचार प्रपागान्डा नेरेटिभ तयार खालामनानै दिनै राजनीतिक दोलोफ्रा मेनलि माने जोङो नुनायाव दिनै माने बिपिएफ बा हाग्रामा महिलारि बिथांमोननि टीमा प्रसार खालामबाय थादों। बर' हारिया गोजोन आरो खौसेथिजों थांना थानो लुबैयो आरो हारिनि खौसेथि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय एबसुआ खामानि मावदों। बर'आ हारि हिसाबै मोनसे, नाथाय बर'फोरा धोरोम हिसाबै गुबुन गुबुन धोरोमखौ फोथायो, जेरै ब्रह्म धोरोम, बाथौ धोरोम, खृष्टान, सतसंगी बायदि बायदि धोरोमखौ बर'फोरा सिबियो आरो जों धोरोमनि फारागथिखौ माब्लाबाबो लायाखै। समनि थासारियाव जों गुबुन गुबुन धोरोमखौ फोथायबाय, नाथाय हारि हिसाबै जों खौसे आरो बेनिखायनो भारतआ सेक्युलार कान्ट्रि हिसाबै बयहाबो समान मोनथाय दं। बेफोर बाथ्राखौ खौरां बिलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायो। दिपेन बर'आ खौरां बिलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। माबा गोरोन्थि माने मावाब्लाबो जोंनि स्टेटमेन्टखौ होयोब्ला जोंखौ रायग्रा बुंग्रा गोबां ओंखारो। बिथांमोना हारिनि सार्थखौ जलान्जलि होनानै राजनीतिक सार्थनि थाखाय जुदि बेबायदि खोथाखौ इस्ताहाराव लिरोब्ला बिथांमोनखौ बुंग्रा मानसिखौ जोङो नुवाखै। That means बर' हारिया राइट आरो रंखौ माने दिनै क्लियार खालामनायनि सम सफैबाय होननानै आं बुंनो नागिरदों। गुबुन मोनसेया जाहैबाय जे जोंनि ख्रिस्ट' सिबियारि जोंनि मानगोनां आइ आफा रायजो राजानिसिम मोनसे भुवा अपप्रचार प्रपागान्डा नेरेटिभ तयार खालामनानै दिनै राजनीतिक दोलोफ्रा मेनलि माने जोङो नुनायाव दिनै माने बिपिएफ बा हाग्रामा महिलारि बिथांमोननि टीमा प्रसार खालामबाय थादों। दा बर' हारिया जोङो गोजोन आरो खौसेथिजों थांना थानो लुबैयो आरो हारिनि खौसेथि थामोनथा रैखाथिनि थाखाय एबसुआ हाबा मावबोदों। बे बिथिङाव जोङो क्लियारलि बुंगोन बर'आ हारि हिसाबै एक मोनसे, नाथाय धोरोम हिसाबै जों गुबुन गुबुन धोरोमखौ फोथायो। बाथौ धोरोमानो जा, गुदि बाथौआनो जा, बा नोङो ब्रह्म धोरोम बा ख्रिस्ट' धोरोम बा नोङो सतसंगी गोबां धोरोमाव दङ। जों धोरोमनि फारागथिखौ मालाबाबो लायाखै। सम आरो थासारिनि बुब्लियाव जोङो गुबुन गुबुन धोरोमाव जोङो फोथायबाय, नाथाय हारि हिसाबै जोङो खौसे। आरो बेखायनो भारतआ सेक्युलार कान्ट्रि हिसाबै जोंहा बयहाबो इकुवेल राइट्स आरो मर्यादा दङ। खोथाया जाहैबाय जे हिलिं प्रेक्टिसेस प्रिभेन्सन एक्ट 2024 आसाम बिधान सभायाव मोनसे आयेन लाबोदों। बे आयेननि बाथ्राफोरखौ लानानै जोंनि ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटि मानगोनां बिथांमोननि जे दैदेनगिरि बा गोबां ख्रिस्टियान जिखिनि डेनोमिनेशननि आफादफोर दङ, बिथांमोननियाव मोनसे दुखु मोननाय बा बिथांमोननियाव मोनसे खुद्रिसारनाय, बे जि मोनसे हिलिं प्रेक्टिसेस बेखौ लानानै आल'सना बिल'सना जादों आरो आर'जनिबो हाबाफारि जायगा जायगा जादों। बे बाथ्राखौ जों मिथिनानै जोंनिफ्रायबो गुबुन गुबुन लेयाराव रायलायनाय जादों आरो बुजिनो नाजादों हिलिं प्रेक्टिसेस एक्टआव आसलते मा दङ। दा बेयाव जोंहा कमप्लेन खालामनो गोनां, आपत्ति खालामनो गोनां मा दङ, बे बाथ्राफोरखौ जोंबो नायबिजिरदों। बिधान सभायाव जेला बे बिलखौ पास खालामो बेयाव डिबेट आरो आर्गुमेन्ट जादों एमएलए फोरनि गेजेराव आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया स्पष्टीकरण होदों। आङो लाइभ टिभियाव नायदों, अन रेकर्ड दिनैबो जों दिहुननानै लानो हायो जे हिलिं प्रेक्टिसेस जि एक्ट बेयाव जि आल्टारियर मटिभनि खोथा बुंदों। दा बे बाथ्रायावथ' गिबि मन्थ्रिया बुंदों जे इलेक्शननि टाइमाव आजमल बिथाङा माने दैयाव फु मारिनानै माने भट बियो आरो बे आल्टारियर मटिभआव गोलैयो, गतिके बेबायदि खामानिया जाहाथे जाया बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट बुंदों। 2 नम्बर बाथ्रायाव जाहैबाय जोंनि बिधान सभानि एमएलए गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा?
नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।